Hi, hi. Good morning, my YouTube families. Please support my channel. Hello, how are you? Hi, hi. सर अब कहाँ से है? मैं बक्सा डिस्ट्रिक्ट असम से हूँ। अच्छा ठीक है। हेलो, हाय हाय। आप सुन रहे हैं क्या? मैं all support कर रही हूँ। All channel. Louis, yes. देखिए कि आपका से good good, very good. आप कहाँ से हैं? मैं बोडोलैंड बक्सा डिस्ट्रिक्ट से मैं असम से असम। My sister Uma Molhar Akui Otoma Azarti Azati. Louis good. Hi hi hi. Hello, good morning. Chilly, good morning. How are you? Good. अच्छा ठीक है. What is you? My uh what you? I असम से बक्सा असम असम का ये भी बक्सा डिस्ट्रिक्ट है. Good. अच्छा ठीक है. Yes. Yeah. Good. Fine. Please support my channel. Your channel, yeah. Your channel, yeah. What? Uma accents miss. Yes, good. Fine. मैं all subscribe कर दी. मैं अब कहाँ से है? You are from? You are from? Tarek Uma say yes. You are from? Breakfast. Take the breakfast. Feeling very wrong.
Good morning, Coding. Hello, hello. Hello, hello, good morning. How are you? My YouTube families. Hello, hello. Good morning, good morning. 부분이 되기 부분적이에요. 어떤 거다 기억하고 바로 소태는 있겠네. 아주 되고 뭐라 GSP, GPS 부분이 되기 전에 Greenwich 이게 자주 그렇다는 되고 예, Context. Hello, hello, good morning. Barbecue guided troposphere. Bom dukun pai troposphere ni gordo ta sai pai. Me 10 km. Hello, good morning. How are you? Please help my channel. Subscribe, like, share, and subscribe my channel. रोजा फान्थाव गाब रोदाखौ बारमण्डल बबे गेसआ सोबना लायो नोंनो अजन ट्रपोस्फियारनि रोजाथिया बाङो होनना बुंदों गोलोम बोथोराव सिदोबथिखौ सुनाय सुथिखौ बुङो हाइग्रोमिटार
गोलोम बोथोर गोलोम बोथोर ना टपस्फियार सुरु जाथिया गोलोम बोथोर बारमण्डल गाहायनि बबे गेसआ बांसिन थायो नामा नाइट्रजेन बबे हादोरमानि सुबुं रोजाथिया बांसिन इउर'पआव Root of the world Himalaya Pamir root of the Himalaya गायनो बबे एसिया हादोरमायाव थानाय हादोर नङा चीन इटालि आगैयां बिबोनांखौ दायनार खोसि खोला बिहामजो दावगोरा एसिया हादोरमानि गंनै हादोरसानि राजधानी जाहोन भारतबर्ष दिल्ली पाकिस्तान इस्लामाबाद नेपाल काठमांडू बांग्लादेश ढाका श्रीलंका कोलंबो Good morning. Please support my channel. How are you? Indonesia, Jakarta, Turki, Ankara, Iraq, Baghdad, Kuwait, Al-Kuwait, Iran, Tehran, Afghanistan, Kabul, Dhuburi, Baksa, Mosulpur, Chiran जाबाय काजलगाव उदालगुरि बरपेटा शिबसागर गलाघाट ना गलागाव मरिगाव शिवसागर हाइलाकान्दि बाक्सा मोसौपुर मोना क'क्राझार सालबारा तामुलपुर बिजनि सालबारिखौ बिरला दरजोंहा Good morning. Please like, share, and subscribe my channel. My friends, my YouTube families. Assamese गासै 27 दं 35 जाबाय आसामनिया माजुलि उमानन्दआ जाहैबाय मा होनदों फिसा दासो बुहुमनि दुइसिन दिपा फिसासो उमानन्द कार्बि आंलं जरहाट आसामनि फरेनसिक्स लेबरेटरि दं बे गुवाहाटियाव माइन मिउजियाम मिरु हाजोआव आबाद मुलुग सोलोंसालि दं जरहाट बरपेटा जिल्लानि मोनसे मुंख'नाय जाबाय होमबा मोनसे बजालि आसामनि मेडिकेल कलेज गैया नामा तेजपुराव आसामाव तेजपुराव मेडिकेल कलेज गैया You know the medical college in Assam. गाहायनि बबे एर'प्लेन बाग्रा जायगा गोजौनि गासैबो बरजार गम्भीरग्राम्स एन्ड महरबा Good morning. Please help my channel. How are you? माबोरै दं All channel from my Good morning. Hello. गाहायनि बबे बुरलुंबुथुर दैमानि सायाव थानाय दालां दि सरायघाट दालां बगिबिल सेतु कुबियामफरा मरा गाहायनि बबे हासार दिहुनग्रा कारखाना दं नामरुप
गायनाय सिमेन्ट कारखाना याच डिस and C बगाजान नामरुप ये जाबाय हासारनि ये जाबाय नामरुप आरो बगाजाना जाबाय सिमेन्टनि गायनायाव थाव सोनांदों दिगबय बे दिगबयआव नङालै नुनमाटि सिबसार थाव सोनांदों फुलि नङा नङासो थारमाने नङा नालाय डि सिबसार गुड मर्निं गुड मर्निं हाय अरां हाग्रामायाव बबे जिल्लायाव दङ चिराङाव जागोन बाक्सा जागोन दरंआवसो अराङा ओइ उदालगुरि दरङा होदसाला गोसो दरंआवसो सनाय रुपाइ हाग्रामाया बबे जिल्लायाव दङ ए सनाय रुपाइ गायनाय बबे आसामनि गोथार थावनि दि गोजोन गासैबो कामाख्या मक्का उमानन्द इट इज भेरि गोथार थारमाने इज भेरि गोथार माने निष्ठा गोथार गाहायनि बबेयाव गोजाम आरो गेजेर मुगानि माइखौ थि जों गुवाहाटि शिबसागर श्री सुयो गुड मर्निं हाय हेलौ माबानिफ्राय बुरलुंबुथुर हायेनाव रेल मावफिन सार्भिसा जागायनाय बुरलुंबुथुर हायेनाव रेल मावसिन 1884 Hello, good morning.
Tundra tapi nak benda, nam Asia tundra selba. Thora malah bala mana, thor bala hama ya untuk, Baro thor bala hama Baro. What ase thor bala hama? Ya, lagi itu, itu very good insight itu. Bukan boleh khususin juga. Hello, good morning, my YouTube families. Bukan boleh khususin juga jadi Asia hadirnya biar khusus jadi very cool country hadir mata mana. Musuh biar juga nih. Asia hadir boleh juga nih sebenarnya musuh misal. Asia hadir kan sih double tiga jadi by 44.2% to Nizut per kilometer. Hello, good morning. How are you, my friends? Bolehku gudungsin jaga Jacob Watt bobe hadir dong Jacob Watt Asia hadramayaw no boniku gusu mabar na gudungsin jaga Jacob Watt bobe hadramayaw dong Asia yaw boniku gobaंसिन सुबुं अनजिमा थानाय जायगाया जाहैबाय Asia सुबुं अनजिमा population most population Black Forest होनबा गोसोम हाग्रा ओनसोल Europe गोसोम Europe इयाव दा mountain बुंनाय जायो नै बे Alpos हाजोलारिखौ Good morning, hi माबोरै दं फुंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिबो खुलुमनाय बावहरनाय थाबाय kjCreation चेनेलनिफ्राय बयखौबो गुड मर्निं फुंनि गरसे साहा लोंनानै मर्निं वाक खालामनांगौ बेरायनांगौ एक्सारसाइज खालामनांगौ फुङाव मा दै सुजाबो इउरप हादरखौ आफ्रिका हादरमानो जुदा खालामो जेब्ला दै इउरप हादरमानि गाहाय दंनाय दुङा सुवा ओनसोलाव Oh, Great Britain ya lebih London, Great Britain.
Turusk, Ankara, Rumania, Bucharest. भारतनि बांसिन मानसिया बबे हानजायाव गोग्लैनाय भारतनि बांसिन मानसिया बबे हानजायाव गोग्लैनाय मा ग्रुपआव गोग्लैनाय माने बांसिन मानसियानो बबे हानजायाव गोग्लैनाय इन्डियानि केक्सइडआव गोग्लैनाय केक्सइड बिनदिबु मानसिफोरा बबे हादोराव थायो दि मेसेज फैयो गुड मर्निं हेलौ गुड मर्निं माय इउटुब फेमिली
Hello, good morning. How are you? माबोरै दं? आं बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय रुपहिनि बड'लेण्ड आसाम माय डिस्ट्रिक्ट माय स्टेट इन आसाम ग्रेन्ड बिरियान्स रिप्स बबे जायगायाव दं? Themse Ville. Namun Themse Ville na. Hei lah burine. Buri masih bisa lah namanya. Nah, ada bisa ke? Gaवनो जायो बायनानै ला आरो बेदर बायना हो Good morning. Oh, बिखाखौसो होनांगौ आसलि लायनानै एवना जानो थांसैना ब्लडलै बुरै बिखा लायना होनसै मोनसे गावनो बेदराव बायना फैनांगोन र' दा लानानै
Gawaनो gawa. Gawaनो bedo bana. Đấy, nhìn lên mai đã thi vào đấy tiền nào thi vào thùng gầy cái nào Saya mesti pernah. Bika. Sekarang berapa? Hello, good morning. How are you? फुंनि गोजोन बयखौबो बराय बावहरनाय थाबाय kjCreation चेनेलनिफ्राय दा गरमलै बाबा then they are fan study करने के लिए तो वही no good hi please help my channel बुहुमनि गोजौसिन हाजोआरिया दङ दि खोला आमेरिका हादोराव सिना बांसिन ना दिहुनजायोमोन ना सिन बबे हादोराव मोसौ मैसोनि अनजिमाया बांसिन सुदान बबे हादोरा बांसिन सिमेन्ट दिहुननो हादों सिगां ए आमेरिका दुरान हांखो बा दुरान लाइनखौ दुरान हांखो होनना बुङो जों बोखावजानाय हादोरा जाबाय बि भारत आरो आफगानिस्तान मेकमोहन हांखो मेकमोहन लाइन
जों बबे हादोरा बोखावनाय जादों? सि भारत आरो चीन. Good morning, hi, hello. Welcome my kjCreation channel. Rekips hankı Reclaps lines. Rekips hankı नांगौ di Baro आरो Afghanistan. Paul Strides जों बबे हादोरफ्रा दाजाबजादों? A भारत नाय B अस्ट्रेलिया. गाहायनि बबे अस्ट्रेलिया हादोराव थानाय धोरोम नङानो? D किंगस्टन. साहारा बालामाव बबे हादोर मोनदों? आफ्रिका. साहारायासो आफ्रिका. थर बालामाया भारत मार्गल आरो बिसुब हांखोआ मा हादोरमानि गेजेरजों बारलांदों? बिसुब हांखोआ मा हादोरमानि गेजेरजों बारलांदों? Hello, good morning. Hello. kjCreation बयखौ खुलुमनाय बावनाय थाबाय गोसो गोरबोजों. दसे लाइभआव फैदों. आं जाबाय आसामनि सिङाव थानाय बड'लेण्डनि. डिस्ट्रिक्टआ जाबाय बाक्सा. पिअ जाबाय रुप'यि. गामिया जाबाय हाथसरा. Hello. Good morning. सम्बल दैमा बबे हादोरमानि गेजेरजों बोहैलाङो? इउपि एमपि आरो राजस्थान. सम्बल दैमा. गुड मर्निं. kjCreation बयखौ खुलुमनाय बावहरनाय थाबाय. गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गोसो गोथारै न'खरा बयबो जौगाथों दिनैनि गोथार सानाव. हिस्ट'रि जानानै थाथों बयबो. Please support my channel kjCreations, my YouTube.
names. Simanto Gandhi na सोरखौ मिथिनाय जायो नाथाय बि गो खान आब्दुल गाफर खान देशबन्धुआ सोरमोन नामदों ग चित्तरन्जन दास देशबन्धु देशनि लोगो थारमाने हादरनि बन्धु चित्तरन्जन दास सिमन्त गान्धी होनना सोरखौ मिथिनाय जायो होमबा खान आब्दुल गाफर खान लस सापर्ट एन्ड मनालिसा मुंनि मुंदांखा सावगारिखौ सोर आखिदोंमोन ना लस सापर्ट एन्ड मनालिसा लियनार्ड' दा भिन्सि आर्यफोरनि गिबि रावा जाहैबाय ख संस्कृत गाहायनि बबेया वर्ल्ड हेरिटेज साइट नङा होनदों मोनसे हेरिटेज साइट नङा आरो न' ख नाम्बार भिक्ट'रिया मेम'रियेल हल्स आर्यफोरा भारताव हाबफैदोंमोन नामदा बेसेबां मायथाइयाव हाबफैदोंमोन 1500 माने ख्रिस्टाब्दआव आरो ख्रिपु होनना बुङो ख्रिपु आन्दाजाव ख्रिपुआ बिसिनियाव जर्ज टेरेस्क'रा मा सोदोब होनना बुंदों 24 सा बुद्ध धोरोम मतनि गाहाय बाहागोआ बेसेबां होनो ख मोन 2 गाहायनि बबे बिजाबखौ कालिदासआ रनसायनाय नङा ब्रिडारस हस सुल्तान महमुदआ माब्ला भारत गाग्लोबदोंमोन ख सुल्तान महमुदआ 1001 मायथाइयाव ल'डि फोलेरनि गायसनगिरि सोर ल'डि बाकलुट ल'डि पानिपतनि गिबि दावहाया माब्ला जादोंमोन होनना 1526 मायथाइयाव दिन इलाहादी धोरोमनि फोसावगिरिया सोर क आकबर दिन इलाहादी भारतनि बबे मुगाखौ सनानि मुगा बुंनाय जायो क गुप्त मुगा मुगाखौ सनानि मुगा होनना बुङो हेलौ गुड मर्निं हाउ आर इउ माबोरै दं बयनिसिमबो kjCreation खुलुमनाय बावहरनाय थाबाय गोसो गोरबोजों आंनिफ्राय बयखौबो सापर्ट आरो हेल्प खालामनानै बयखौबो मिजिंथिनाय थाबाय अननानै लाइक खालाम साबस्क्राइब खालाम गोसो गोथारै गावसिला जुना हो फुंनि गोजोन फुंबिलिनिसिम दिन इलाहादी धोरोमनि फोसावगिरिया सोर क आकबर भारतनि बबे मुगाखौ सनानि मुगा होनना बुङो गुप्त बेदनि बाहागोआ बेसेबांना मोनब्रै बेदा मोनब्रै दे आर्यफोरा भारतनि बबेसिम फैदोंमोन आर्यफोरा भारतसिम बबेनिफ्राय फैदोंमोन ना गेजेर इउरपनिफ्रायसो गुड मर्निं हाउ आर इउ माबोरै दं आंनि इउटुब लोगो नोंथांमोन अननानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबावदो जाय फैयो बयनिसिम बरायनाय खुलुमनाय बावहरनाय थाबाय आंनि kjCreation चेनेलनिफ्राय नोंथांमोननिसिम बयबो आंखौ साननानै खनसे लाइक आरो साबस्क्राइब खालामदो गेजेर मुगायाव भारताव गोसारनाय मोनसे रावा जाबाय ख उर्दु मंगलनि जोबथा आसाम गाग्लोबनाय मुङा जाबाय ख इटाकुलिनि दावहा चीन हादोरनि दावबायारि हिउएनसांआ सोर राजानि खुंथाय समाव भारताव फैदोंमोन ख बर्षवर्धन गुड मर्निं हाउ आर इउ माबोरै दं बयनिसिमबो नोंथांमोनसिम अननानै लाइक शेयार आरो सापर्ट खालामगोन आं मिजिं थिबाय आंनि kjCreation बयखौ बरायना लाग्रोनाय जाबाय गिबियावनो प्लिज साबस्क्राइब माय चेनेल अननानै चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामग्रानै मिजिं थिबाय लोगोसे कमेन्ट्स हरनो दाबावदे नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरनाय थाबाय खनसे लाइक होनो थाखाय जाय गोदान आंनि गोदानाव
लाइभआव फैदों बयखौबो बरनाय बावनाय थाबाय आंनि kjCreation चेनेलनिफ्राय नोंथांमोननि अननायखौ मोनोब्लासो आंनि चेनेलाबो जौगागोन आरो मोजां मोजां कन्टेन्ट लाबाय थानो हागोन मोजां मोजां लाइभआव मोजां मोजां टपिक्स होबाय थागोन आं दा स्टाडि खालामगासिनो दिनै इन्टारभिउ दं सिमलायाव थार्ड ग्रेडनि बेनि थाखायनो अलपमान स्टाडि खालामगासिनो आङो नोंथांमोन देखायगोन आङो माबोरै फरायगासिनो दं नै बे जाबाय इन्टारभिउनि थाखाय थार्ड ग्रेडनि टेबो बे टेटनि बिजाब आरो एलपिनि बेनि थाखाय जाबाय बड' लेंगुवेज बर' रावजों लिरनो मोनगोन दिनै जोंनि बिटिसिनि एबा बिटिआरनि इन्टारभिउ दङ दिनै थार्ड ग्रेडनि बेयावहाय थांगोन आङो 10:30 सिमलायाव चीन हादोरनि दावबायारि हिंसायाव सोर राजानि खुंथाय समाव भारतआव फैदोंमोन चीन हादोरनिनो गुड मर्निं प्लिज लाइक एन्ड साबस्क्राइब माय चेनेल बैदिक समाजाव न'खरनि हानजाखौ मा बुंनाय जायो बैदिक समाजाव न'खरनि हानजाखौ मा बुंनाय जायो ग्राम होननानै ग्राम गुड मर्निं वेलकाम टु माय इउटुब चेनेल गोसो गोरबोजों बयनिख्रुइबो kjCreation बयखौ बरायनाय बावहरनाय थाबाय दिनैनि दिना जाबाय रबिबार दिनैनि दिना मोनसे क्लास बन्द स्कुल बन्द अफिस बन्द लोगोसे दिनै गोबां स्कुलनि मास्टारफोराबो बन्द मोनगोन माने स्कुलानो बन्द नालाय स्टुडेन्टफोराबो बन्द थागोन नालाय गासैबो आरो माने दिनै बिनि थाखायनो दिनै लाइभआव जास्ट इन्जय बयबो रंजानानै थानांगौ गोसो गोथारै बैदिक समाजाव न'खरनि हानजाखौ मा बुंनाय जायो नों प्रग्राम आहमफोरनि गिबि राजथावनिया जादोंमोन नोंखौ सराइदेव आहमनि गिबि राजथावनिया जादोंमोन सराइदेव फार्स्ट टाइम आहमफोरनि गिबि राजथावनिया जादोंमोन सराइदेव रुपाया खावरि बाहायदोंमोन होनना बुङो सुवेरे सहा इस्ट इण्डिया कम्पानिया फैदोंमोन दामदो 1650 मायथाइयाव माने 1650 मायथाइयाव इस्ट इण्डिया कम्पानिया भारतआव फैदोंमोन जोंनि इण्डियाआव फैदोंमोन रुपाया खावरि बाहायदोंमोन सुवारि सहा आरो फैदोंमोन 1650 रास्टरिंगिनिखौ लिरदोंमोन प्रभारागुप्त माउन्ट आबु खाथियाव महम्मद घरिखौ सोर फेजेनदोंमोन भीमदेव I मंगल भारतआव सोरखौ जनदिसा पीर बुंनाय जायो औरंगजेब मंगल भारतआव सोरखौ जिन्दा पीर बुंनाय जायो जिन्दा पीर बबे बोसोराव आसामाव नेशनेल गेमखौ खुंनाय जादों नेशनेल गेम 2007 मायथाइयाव आदसा गोसोखांनांगौ गिबन वाइल्ड सेंसुरिया बबाव दं बेखौ जरहाटआव गुवाहाटि टे एक्सन सेन्टार गुवाहाटिखौ गायसन जादोंमोन नै 1970 टे एक्सन सेन्टार 1970 2007 नेशनेल गेम फसंनांगौ
मिथिबाय 1970 गुवाहाटी इउनिभारसिटि गायसनदोंमोन 1935 नङा 1948 आव माने माबा दङ ना जिकुनु ब्रिटिशनिबा ब्रिटिश प्लास बर' माबा उदांस्रि भारतआव उदांस्रि जानायनि खाथि खाथि एसे थिग उनाव आरो 1948 आव गुवाहाटी इउनिभारसिटि मुलागाफ्रा सोरनि हेंथायै दावहा नांना जिउ गोमादोंमोन मुलागाफ्रु ग दुर्बाट गाहायनि बबे आहम राजाखौ फबनाय जादोंमोन ग चराइदेव गाहायनि बबे आहम राजाखौ फबनाय जादोंमोन चराइदेव 1828 मायथाइयाव कराचि रायजोखौ ब्रिटिशआ मा खान्थिनि जोहै गावसोरनि सिङाव लाबोदोंमोन डक्टरनि एबलिप्स डक्टरनि एबलिप्स गुड मर्निं हेलौ डक्टरनि एबलिप्स गोदोनि मानसिया गिबि सोलोंग्रोदोंमोन अर दिहुननो थाखाय फार्स्ट टाइम अर मानसिया मावनाय गिबि जाग्रा आबादा फार्स्ट टाइम मानसिया गिबि जाग्रा आदारखौ मावदोंमोननो गम आरो बार्लि हेलौ गुड मर्निं गेजेर गोसोम बयखौबो खुलुमनाय बावहरनाय थाबाय गोजाम अन्थाइ मुगानिफ्राय गोदान अन्थाइ मुगासिम सोलायनाय लाबोनायखौ माया सम्भब खालामदोंमोन होनना बुंबा आबाद मावनाय गोजाम अन्थाइ मुगानि सुबुंफोरनि गाहाय थांना थानाय राहाया जादोंमोन मैहुर खालामनाय आरो आदार बुथुमनाय गोजाम अन्थाइ मुगानि सुबुंफोरनि गाहाय ऋग्वेदखौ लिरदोंमोन संस्कृत रावै ऋग्वेदाव दङ मा दङ बि माने मोदाइफोरनि मुङै आवरायनाय आर'ज मेथाइ बैदिक थुनलाइखौ गुबैयै रानदोंमोन बि मोनब्रै बाहागोआव गुड मर्निं हेल' गेजेर गेजेर बयखौबो खुलुमनाय बावहरनाय थाबाय गिबियावनो हेल' गुड मर्निं माबोरै दं गेजेर गेजेर बयखौबो खुलुमनाय बावहरनाय थाबाय अन्नानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामना दाबाव आंनि चेनेलखौ
माबोरै दं अननानै कमेन्ट्स खालाम अननानै नोंथांमोना आंनि कमेन्ट्सजों फोरमायहर अननानै लाइक खालाम शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम आंनाव लाइभआव फैग्राफोर इउटुब फेमिलि नोंथांमोना गोजोन फुंबिलिनि बयनिसिम खुलुमनाय बावहरनाय थाबाय खुलुमबाय बयनिसिमबो kjCreation चेनेलनिफ्राय अननानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोसे कमेन्ट्स हरनो दाबाव सोर बबेनिफ्राय फैदों आं दिनै कमेन्ट्स खालामनानै हर बबे जायगानिफ्राय बबे जिल्लानिफ्राय बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय बबे स्टेटनिफ्राय बबे कान्ट्रिनिफ्राय अननानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब आरो कमेन्ट्स हरनो दाबाव आंनि kjCreationनि सोमोन्दै बयखौबो बरना लाग्रोनाय जाबाय kjCreation चेनेलनिफ्राय अननानै हाय हेलौ हर बबेनिफ्राय बुंहरदों नोंथांमोना गोसो गोथारै बयखौबो आंनि kjCreation चेनेलनिफ्राय खुलुमनाय बावहरनाय थाबाय गिबियावनो फार्स्ट जाय फैदों अननानै साबस्क्राइब खालामनो दाबाव नोंथांमोननि अननायावनो जोंबो दिनै जगायदों नोंथांमोनखौबो सापर्ट खालामगोन अरायबो थाखाय थांना थासान्दि बयखौबो अननाय आरो सिबिनायानो मानसिनि धोरोम खुलुमबाय बयनिसिमबो kjCreation चेनेलनिफ्राय अननानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव बबेनिफ्राय हरदों कमेन्ट्स खालाम
1 घन्टा 9 मिनिट 50 जाबाय मतामति 21 मिनिट थाबावगौ 21 मिनिट 1.5 घन्टा बहुत फैबाय दं फैनायालाय ओमफ्राय थाबैनो बारा गोबाव थाया बिदि थायाबाबो जायो बिदिबाबो फैखायो बिदिबाबो जायो बेलेग जायगानि गोजा नै सब बेलेग कान्ट्रिनि गोजा एसे गोबाव जाबाय बिसोर दोनथ'बाय मानसिफोरा मबाइलखौ बेलेग खालामना थाबाय सान जाबायना एसे नायबावदो माबायाव फैयो बांसिन बेलासियाव जाया दसे मोनासिफोराव बांसिन फैयो आरो 9टा 10टायाव उन्दुनांगौ आरो जायो बिदि टाइम मोननै टाइम दं फुङाव दसे ओमफ्राय मोनासियाव मोजां ओमफ्राय ओंखाम जाखांनानै बेलासियाव ओमफ्राय आरो नै एबार इयाव मोनासियाव फैगासिनो दं बारा गैब्लाथाय फैनाय नंला एसे गोबाव जाबाय आठटा एसे खम खामानि मावो नोंसोरा